आरो बेबायदि मानसिया दिनै गुबुन मोनसे आफादखौ जे बर'नि माहारियारि आफादखौ माबोरै सोंखारिनो हाथावो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ माने सोंखारिनाय बायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों। बियो खोब मोनसे लाजिथाव आरो गावनि जे आंगो माने मोनसे जातिनि हारिनि जे सिनस्रि आफादखौ बेबायदि बुखिनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौल' बुंनाय जायाखै बियो सम्पूर्ण दिनै बर' हारिखौनो दिनै बुंनाय जादों। बियो खोब लाजिथाव आरो मुगैथाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय बिथाङा बर' जानानै सासे मोनसे आफादाव थानानै खामानि मावबोनानै जे बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ माने सोंखारिनाय बायदि बुंनायखौ जों नुनो मोनदों। बियो खोब मोनसे लाजिथाव आरो गावनि जे आंगो माने मोनसे जातिनि हारिनि जे सिनस्रि आफादखौ बेबायदि बुखिनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौल' बुंनाय जायाखै बियो सम्पूर्ण दिनै बर' हारिखौनो दिनै बुंनाय जादों, लाजि फोनांनाय जादों। दा बिथाङा गाव मबे सेन्सजों बुंदों बियो मोनसे ओरै मुगैथाव आरो गुबुन हारिजों बे मोनसे लाजिथाव बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोङो बुंगोन बिथांखौ गुरै रिकुवेस्टबो खालायगोन आरो जोङो वार्निंबो होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मानाव गेदेर आफादगिरिखौ बुंनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। गावसिनि आफादखौ दिनै दहाय होनानै थानानै खामानि मावनानै दिनैनि थारिखआवहाय माने आफादखौ नेवसिनानै बिथांमोनहा गुबुन मोनसे आफादखौ दिनै गाज्रि बुंनाया बियो लाजिथाव मुगैनांथाव। जाय मानसिया आफादनि डिसिप्लिनखौ बिथांमोनहा मेनटेन खालामनानै सोलिबोदोंमोन आरो बेबायदि मानसिया दिनै गुबुन मोनसे आफादखौ जे बर'नि माहारियारि आफादखौ माबोरै सोंखारिनो हाथाव बिदिबाथ' बिथांमोननि जे आफादाव थानाया ओरैनो नंखायफानायसो। बिथांमोनहा आफादखौ ओरैनो जास्ट गावसोर मोनसे हाथियार हमनानै बिथांमोनहा थाबोदोंमोन बिदिबाथ'। दा बिनि थाखायनो दिनै जाय आफादखौ बिथांमोनहा रेसपेक्ट होनो रोङा, हनार होनो रोङा, बियो गावनि आफादखौबालाय मा बेसेबां रेसपेक्ट होगोन, हनार होगोन। दा बिनि थाखायनो गुरै खावलायदों आरो जोङो वार्निंबो होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरिखौ बुंनायनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनैनि थारिखआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर सुक्ति जालांबाय बिनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांमोना दिनै नुनो मोनगासिनो दङ दाबावै जे बाउन्डारि जोंनि एक्सटेनसन जानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि जे माखासे दिनै गामिफ्रा दिनै सोसन जाबाय। दा बेनि थाखायनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकार दिनै प्रेसार होबाय थादों, रायलायबाय थादों जे जोंनि जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन बियो गोख्रैनो जानांगौ। दा बेवहाय दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जे खामानिया आद्रा जायोबा, खामानिया मावफुंजायाबा, बे निस्सय डेफिनेटलि बियो सोमावसारनायनि मोनसे महराव फैगोन। बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बुंदों। दा दिनैनि थारिखआवहाय दिनै बिटिआर सरकारखौ दिनै बा बिटिआरखौ दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर' मानगोनां बिथांमोना दिनै सालायदों होननाया बे माने जुक्तियानो नंथावा। मानो होनबा दिनैनि थारिखआवहाय जोंहा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बेवहाय दिनै नांगासिनो दं आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसना बहा जायो? सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव बियो टेबोलाव जायो। दा टेबोलाव नांगौबा दिनै पलिटिसियानफोरखौ जोङो प्रेसार होनांगोन, माखासे लबिबो देखायनांगोन। दा बे बाथ्राफोरखौ दिनैनि थारिखआव जोंनि साधारन रायजो राजा मानगोनां बिथांमोना बुजिखायो। दा बेवहाय दिनै सोरबा सासेया दिनै मुं सुनानै गाज्रि होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गाज्रि मोनहोनाय बियो माब्लाबाबो जानो हाया। बिथांमोनहा दिनैनि थारिखआवहाय बिनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो दिनै बिथांमोनहा दिनै रायजो राजाखौ थगायनो सानदोंबा बियो गाव गावनिसो मोनसे बियो खहा जागोन। दा बेनि थाखायनो जों खावलायदों गुरै आरो वार्निंबो होदों बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनायनिफ्राय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जानगाराव थानांगौ। इयुनावहाय बिथांमोननिफ्राय आरो जों बेबायदि मोनसे कमेन्टखौ बा बेबायदि ससियेल मिडियायाव जोङो नुनायखौ जोङो लुगैयाखै। मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय दिनै हारिनि थाखाय, जातिनि थाखाय खामानि मावबोदों। गोबां समाव दिनै दाङाबाजि जालांबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां फारसे गसंथेनानै दिनै खामानि मावदों। दिनैहाय सोलोंथाइनि फारसे दिनै जावरिखांनाय दिनै लाबोदों। दिनै गामि गामि एवारनेस होदों रायजो राजाफोरखौ मोनसे क्वालिटि गोनां इडुकेसन लाबोनो थाखाय, आबादारिफोरखौ खामानि मावहोनो थाखाय, दिनै हारिमु बिथिङाव जौगाहोनो थाखाय दिनै खामानि मावदों। दिनै बहाबा नायसं आफाद दानाया बे गामिनिनो मोनसे बिबान। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो गामि गामि थांनानै बेवहाय दिनै बेङैनो हाया। बिनि थाखायनो गामिखौ मोनसे नायसं आफाद दानानै होनाया बियो मोनसे गोजोनथाव बाथ्रासो। रायजो राजाया दिनै
बेवहाय मा जादों मा जायाखै बेखौ गामियानो बिजिरनो हानाय मोनसे राइट्स दङ। बे हिसाबै जोङो दिनैनि थारिखाव गामिखौ मोनसे रेसपन्सिबिलिटि दायथ' होबोदों। नों आं बयबो जुदि जाथिखौ दानायनि थाखाय हारिखौ दानायनि थाखाय बयबो रेसपन्सिबिलिटि लायाबा जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिबानगिरिफ्रा जुदि लानानै बा बबेबा मोनसे माहारियारि संगठननि आफादाल' जुदि जाथि दानायनि बिबानखौ लायोबा दिनैनि थारिखावहाय बियो फेलार जागोन। दा बेनि थाखायनो हकल जोंनि रायजो राजाफ्रा बयबो दिनै दिनै जायफोर गोथाङै दङ जायफोर दिनै ससाइटिखौ दैदेनदों समाजखौ दैदेनदों गामिखौ दैदेनदों बा न'खरखौ दैदेनदों बे बिथांमोनहा बयबो फरायसायानो जा दिनै बयबोहाबो मोनसे बिबान दङ जाथि दानायनि हारि दानायनि। दा बेनि थाखायनो बयबो जों दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटि लानांगोन। नङाबा दिनैनि थारिखाव जों जाथिया बबेजों थांगोन बबेजों मागोन बेखौ जोङो इयुननि समावहाय जों बुंनो हानाय नङा। मानो होनबा दिनैनि थारिखाव गोबां माखासे लाइमोनफ्रा रं ट्रेडजों थांनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों बा लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों थांनायखौ नुनो मोनदों। दा बेखौ दिनै गामियानो डिसिसन लानांगोन गामियानो बिजिरनांगोन। बाहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै न' बिजिरनो हानाय माखासे सम थासारि गैया। दिनै गोबां माखासे हाबाफारिफोर थायो। दा बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियाआव माने गाज्रि बुंनाय मानाय बेबादिखौ जोङो दिनै बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ होननानै बिथांखौ बुंदों आरो इयुनावहाय जोङो आरो बिथांनिफ्राय जोङो बेबायदि माखासे गाज्रि बा मुगैथाव बा जोंनि बर'नि गेजेरावहाय गुलाय गुजाय मोनसे थासारि सोमजिहोनाय बेबायदि कमेन्टखौ जोङो लुबैयाखै।